दिनै बिटिआर सरकारनि पिनारडि डिपार्टमेन्टनिफ्राय 15 फाइनेन्सनि सिङाव जि मोनसे मडेल एस्टिमेट माने कमिउनिटि टयलेट बेखौ थांनाय 2022 आरो 23 मायथाइनि फाइनान्सियेल इयाराव जोङो 1 नं दलाफ्रा आरो लोगोसे 1 नं भेरगामि बेयाव जि ब्रह्म जयगालय दं मोननै बेवहाय जोङो मोननो हादोंमोन सेंसन मोननो हादोंमोन बेखौनो दिनै सम्पुर्ण भाबे एस्टिमेट बायदियै बेखौ माने लुफुंनायनि उनाव जोङो बेखौ बेखेवना होनानै रायजो राजानि आखायाव जोङो दिनै गथायना होबाय आरो बेखौ मोननानै रायजो राजानि जि गोबां समनिफ्राय जि माने मोनसे अभाबमोन जिहेतु बेवहाय जयग खालामनो फैनाय समाव बा इसोरखौ फुजिनाय फैनाय समाव सम सम खिनाय हासुनायनि उसुबिदा जायोमोन आरो बेखौ नोजोर खालामनानै रायजो राजानिफ्राय मोनसे डिमान्ड दंमोन जे जोंनो बेखौ नांगौ जिहेतु सरकारा बिटिआर सरकारा गोबां जायगाफ्रावनो जेरावहायनोखि पाब्लिक गेदारिं जायो जेराव बाजार जायो जेरावहाय क्लाब न'फोर दं बा मन्दिर दं बा गिर्जा दं मस्जिद दं लोगोसे जयग'सालि बाथौसालिफोर दं बेफ्राव गोबां जायगायावनो दिनै बेबायदि लुना होनाय जोङो बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बिनिनो बिदिन्थि हिसाबै जोंनि नैबे सात्रिसनं धनस्रि समस्तियावबो नैबे पुरानि हाफागाव बिसिडिसि लोगोसे खायजामाथि बिसिडिसियाव मोननै थांनाय बोसोराव बे सेंसनखौ मोननो हादोंमोन आरो बेखौनो दिनै सम्पुर्ण भाबै लुफुंनानै होबाय आरो बेखौ दिनै बेखेवनानै रायजो राजानो जोङो गथायनो हादों आरो बेजों लोगोसे बेखौ आङो रायजो राजानि जानानै बिटिआर सरकारनि डेपुटि चिफ बिथांमोननो आङो गोबां माने रोजा रोजा साबायखर होदों आरो आसा खालामदों जेसेबांखिनि जोंनाव बेबायदि पाब्लिक जेरावहायनोखि गेदारिं जायो बेफ्राव आरो गोबां जायगायाव जोंहा लुनो गोनांफोर दंबावो आरो बेखौ माने लुफुंनानै होबावगोन फैगौ बोसोरफ्राव लुफुंनानै होगोन होननानै आं आसा खालामहरदों आरो बेखौ मोनोब्ला निस्सय रायजो राजाबा माने गोबां उपकृत जागोन आरो मोनफ्रोमबो गामि समाज जेरावनोखि पाब्लिक जमा जायो बा बाजारसालिफोर दं लोगोसे क्लाब न'फोर बेफ्राव मोनसे मडेल एस्टिमेट बानायनानै कमिउनिटि टयलेट होदों आरो बेनि बिदिन्थि हिसाबै दिनै 37 नं धोनस्रि समस्तिनि सिङाव थानाय नैबे खायजामाथि बिसिडिसि बिनि सिङाव 1 नं दलापारा ब्रह्म जयगालय बेवहाय जिहेतु माने जयग' खालामनाय फैनाय समाव गोबां रायजो राजाफोर जमा जायो आरो खिनाय हासुनायनि उसुबिदा दङमोन बेखौ नोजोर होनानै रायजो राजानिफ्राय मोनसे आर'ज खालामदोंमोन जिहेतु बेयाव जोंनो बिटिआर सरकारा जिहेतु कमिउनिटि टयलेट मोनसे मडेल एस्टिमेट बानायनानै होबाय थादों आरो बेखौ नांगौ बेबायदि बिनायनि खार'नाव थांनाय 2022 आरो 23 फाइनान्सियेल इयारनि जि बाजेट बे बाजेट मथे बेवहाय जोङो थांनाय बोसोराव बेखौ मोननो हादोंमोन आरो बेखौ सम्पुर्ण भाबै दिनै लुफुंनानै होनायनि उनावहाय जों दिनै बेखौ बेखेवनानै रायजो राजानो जोङो आखायाव हगारना होनाय जाबाय आरो बेखौ होनानै आं गोजोननाय मोनदों आरो लोगोसेयै रायजो राजानि जानानै जोङो बिटिआरनि मानाव गेदेर चिफ डेपुटि चिफ बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर होदों मानगोनां दिनै बेयाव नुजाथिफैनाय जोंनि 37 नं धोनस्रि समस्तिनि TLCC चेयारमेन बिथां रुजुगोरा मुसाहारि सार लोगोसे बेयाव नुजाथिफैनाय इउपिपिएलनिनो गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन दिनै बे 15 फाइनेन्सनि सिङाव मावनानै होनाय जिथु खिखरसालि लोगोसे
बाथरुम बेखौ मावनानै होनायाव जोङो गामि हिसाबै जोङो जिकुनु माबायानो जाथों जों दिनै जोंहा अभाबखामोन बे माबाया दंमोनबाबो जथेस्थ' नङामोन बिनि थाखाय जोङो गामि आफादनि जानानै आङो बिटिआर सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आं बारा गोलाव बुंला बेखिनिखौ बुंनानै जिरायनाय जाबाय।